सार ताव कक बुंलायखा थांबानि रक सार खोनाखा बर'नि बर' तामो खालायखौ जुर कदमे जे केन्द्रीय सरकार कायसा दिप्लासार मिलायनि थांगोनानि कगला आव बाहायगै चलित आव साइखार कायसे এবং बर' गोबांमा सामुं थांनानै जतन खोनामानि बिबरन अनुযায়ী तो पजिटिव এবং टाइम टू टाइम होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधिनि सामुं थाङो आसामनि चीफ मिनिस्टार डक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम बो त्रिपुरानि बर'नो एबा हायुं गतरनि बर'नो बो आपडेट जों केबो व्यक्तिगतभावे मो विषय आपडेट खालामनो कक गैयाखै और गोबांमा एक्सारसाइज और खालायजानाय इकोनमिक सोशल कन्स्टिट्यूशनल गोबांमा राइट्स दं खबजानाय सेंसिटिव मैटर कक साबुन नंगौ गासै होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि आसामनि मुख्यमंत्री डक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम ब्रीफ खालामो।